थारैनो बे समाव आं दायो दङ हादरनि राजधानी गोदान दिल्लीयाव थानाय जा कैलाश कलोनीयाव जा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै दोंसे लामा बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियाव आङो दंफैयो आरो बे हाबाफारियाव गोबां जोंनि आसाम रायजोनिफ्राय बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो साफ्रोमबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय बिथांमोनखौ जोंनि बर'नि जा आर'नाइ बे आर'नाइजों बरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो साफ्रोमबो बेयाव जाखिनि सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिथांमोननि गोदोनायाव आर'नाइजों बिथांमोनखौ मान बावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे बे समाव आरो गोबां रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लाफैनानै रायजो राजाफ्रा मा फोरमायदों जों बिथांमोननो जों दिन्थिनो नाजागोन आरो जे गोदान दिल्लीयाव जे जोंनि बर' हारिनि जा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै जे दोंसे लामा बेखेवगोन बे लामा बेखेवनायखौ लानानै मा फोरमायगोन जों माखासे रायजो राजानिफ्राय जों मिथिनो नाजागोन जे दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै बेसेबां गोजोननाय दङ मा फोरमायगोन जों बेखौ मिथिनो नाजागोन। बेथ' गासैबो जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो आसाम नाङैनो गोग्गाथाव आरो बिसेसकरि जोंनि नखर मन्त्रि अमित शाहजीखौहाय जोङो गोजोननाय बावनांगोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि साहबखौ जों गोजोननाय बावनांगोन आरो नैबे दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव नैबेसिम फैनायाव फरायसा आफाद बेनिफ्राय जोङो मख'नो गोनाङाव जाहैबाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनहा जे की रल इन्सट्रुमेन्टेल रल मोनसे लादों आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सार बिथाङाबो मोनसे गाहाय जे रलखौ लादों बेखौ जों गोजोननाय बावनांगोन आरो नैबे दिल्लीनि चिफ मिनिस्टार रेखा गुप्ता मेडाम बे जायगा होदों जोंखौ बरायदों बे मुलुगनि देरसिन जे डेम'क्रेसि बाहाय मोनसे जायगा होदों आरो जोंनि सल्जार अफ हिउमेनिटि सोद्रोमथिनि जे फायखि बड'फा उपेन्द्रनाथ बिथांनि मुंखौ गोजोरसार खालामनो बिथांनि नामाव दिनैनि 35थि बिथांनि थैनाय सानाव मोनसे बिथांखौ सनमान होनानै लामा आरो बिथांनिनो मुसुखा जे बेखेवगोन जोंनि नखर मन्त्रि भारतनि नखर मन्त्रिया बेबो जोबोर गोजोनथाव। बे हाबाफारिया जाहाथे जोंनि लामा आरो मुसुखासिमल' सिमाबद्ध जानानै थाया जाहाथे जोंनि बयनिबो बिथांनि होलांनाय बानिफ्रा जोंनि गोरबो बिखायाव साफ्रोमबो बर' हारिनियाव थायो बेखौ आं सासे बर' सुबुं जानानै हास्थायगोन। आंनि बुंनायखौ गोसो थारैनो बे समाव जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो दिनै सानखौ जारिमिन होननानै बुंनांगोन आरो गोबाङानो दिनै बे सानखौ लानानै गोबां गोजोननाय फोरमायदों। मानो होनना बुङोब्ला बर' हारिनिफ्राय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जे दिनै बे लामा बेखेवनाय हाबाफारि दा बेखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा दिनैनि बे हाबाफारिखौ नायनो थाखाय बिटिआरनि दाब ओनसोलाव बेफोरबायदि लाइभ टेलिकास्टजों लानायनि गेजेरजोंबो बे गोदान दिल्लीयाव गोबां माने रायजो राजाफ्रा बाहागो लानायजों बे हाबाफारियाव जा हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाथिफैगोनखौ एबा बिथांनि बे नुजाथिफैनायाव हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो जों माखासे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन। जोबोद गोजोननाय मोन्दों। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे 35थि थैनाय सानखौ लानानै दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारा बर' हारिनो मोनसे गिदिर गनायथि होदों आरो बेनिनो दिनै गोदान नैबे दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे लामा बानायगोन आरो बे लामा बानायनायजों लोब्बा लाखिनानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लागोन आरो असमनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लागोन। बिटिआरनि CM प्रमद बर' सार बिथाङाबो बाहागो लागोन आरो बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय गोबां जोङो बेवहाय 1500-2000 जोनसो दिनै माखासे दिनै बर' सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों। जोबोद गोजोननाय मोन्दों। बर' हारिनि मोनसे देरगानाय बियो। थारैनो बे समाव दिनैनि साना बर' हारिनि थाखाय बावगारनो हायै सान आरो मोनसे जारिमिन सान होननानै बुंनांगोन। बेखौ बयबो दिनैनि गोसोआव एबा साननाय दङ आरो बे समाव मा फोरमायगोन मेडाम दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै? दिनैनि साना जोंनि थाखाय जारिमिनारि सान हिसाबै जाना थागोन। जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैनि थाखायबो बे समा जोंनि थाखाय जारिमिनारि सान हिसाबै जानानै थागोन। मानो होननानै बुङोबा जों जायखौ जों सिबियो बड'फा होननानै बिथांनि दिनै रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै 35थि बोसोरारि बिथांनि रुंसारि सानाव जों बयबो जोंनि बर' हारिनि गासै सुबुं बिथांमोनानो बिथांखौ सिबिनायनि गेजेरजों
जोंनि हारिनि मोनसे दिन्थिफुंनाय जेनेबा जोंनि हारिया जेरैबायदि आगोलनिफ्रायनो जौगाबोदों बिथांनि नाजानायावनो थिग बेबायदिनो बिथांनि खामानि मावनाय आरो बिथांनि कर्मराजि बेफोरखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव लाखिलांनायनि गेजेरजों दिन्थिलांनायनि गेजेरजों जोंनि फैबाय थानाय इयुन सम जाय यं जेनेरेसनफोर दङ बिथांमोनाबो जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां मोजां खामानि मावलांगोन होननानै आं मिजिंथिदों आरो दिनैनि साननि गेजेरजों आं बेखौनो आसा खालामो जेरै दिनै बिथांनि मुङाव लामा माने बिथांनि मुङाव लामाखौ दिन्थिफुंनाय जागोन बे